गिबि गिबियावनो आंनि जेएसपि एडभाइस 365 चेनेलनि गासै नायगिरिफोरनिसिम आंनि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै जेएसपि एडभाइस 365 चेनेलनि जै नोंथांमोननो मोनसे गोदान टपिक लानानै फैदों। बे गोदान टपिकआव आं बिटिसि ओनसोलाव आथिखालाव सोलिबाय थानाय इउपिपिएल आरो हाग्रामा महिलारिनि बिपिएफ हान्जानि गेजेराव थामहिनबा मोननै हान्जानि गेजेराव जाबादि बियो बैखौ खोथाजों आरो बाथ्राजों गाग्लोबलायनायफोरखौ जों ससियेल मिडियानि गेजेरजों नुनो मोनो। थारैनो हाग्रामा महिलारि आरो प्रमद बर'नि गेजेराव सोर सासे बर'आ बर' जाथिनि जौगानायनि बांसिन खामानि मावबोखो आरो सोर बांसिन बर' जाथिनो नंखाय फोथायथि होनानै बर' जातिखौ थगायबोबाय दङ, बेखौ आथिखालाव बर' रायजोफ्रा रोखा रोखा नुनो मोनबोगासिनो दङ। गोबां बिथिङावनो प्रमद बर'नि इउपिपिएलनि बिजाथिफ्रा थामहिनबा इउपिपिएल दोलोनि माखासे मानसिफ्रा हाग्रामा महिलारिनि 2 बोसोर इन्टेरिजिम गभर्नमेन्ट सालायदों आरो 15 बोसोर बिटिसि सालायनाय सरकारखौ लानानै गोबां बिथिङाव हाग्रामा महिलारिखौ बिथांमोना सासे राजाबादि आरो रायजोनि उदांस्रिखौ आखाइ मोजोमाव लानानै बिथाङा राजाबादि सासन खालामबोदोंमोन आरो 17 बोसोर थामहिनबा 17 बोसोराव हाग्रामा महिलारिया जेबो खामानिखौनो मावाखै आरो हाग्रामा महिलारिनि दिनाव जेबो जौगालु खामानि जायाखै होननानै बुंनाय खोथाफोरखौ जों मेल मिटिंफ्राव खोनाबाय थानाय। बावैसो बिपिएफखौ गोबाव सावरायनानै प्रमद बर'आ बुंदों, जायखौ हाग्रामा महिलारिनि सरकारा 17 बोसोर बैसोआव मावनो हायाखैमोन बेखौ इउपिपिएल हान्जाया मावनानै दिन्थिबाय होननानै बिथाङा आथिखालाव मेल मिटिंफ्राव बुंबाय थानायखौ जों खोनानाय मोनो। खोथायावनो दङ सनसा दुंग्राया बांसिन गोमो इम्टि फिसेल साउन्ड मास होननायफोरबादिनो बिथां प्रमद बर'आ हाग्रामा महिलारिखौ जेबो मावाखै होननानै बुंनाया खोब लाजिनांथावना। मानोना हाग्रामा महिलारिनि दैदेननायावनो दिनै बर' जातिया बुहुम दरबाराव गसंथानो खाबु मोन्दों आरो बिथाङा दिनै एनडिएफबिफोरनि जि मोननो गोनां मोन्थाय आरो एनिदा फंबायफोरखौ जोबथेसालिनिफ्राय रैखाथि खालामनांगौमोन आरो गाव बड'लेण्ड मोनागौमानि बिटिसिनि चिफ एमसिएलए आरो इएम आरो मेम्बारबो जाया होननानै बुंदोंमोन आरो रन्जन दैमारिखौ बिटिआर एग्रिमेन्टनि जोहै गबाय होनानै इउजि ब्रह्म आरो बिथांमोना मेल मिटिङाव बुंबाय दंमोन आरो आथिखालाव बिथांमोना एमपि इलेक्सननि उनाव रन्जन दैमारिखौ बख'नो नाजासिगोन होननानै बुंनाय खोथाया खोब लाजिनांथावना। मानोना बिथांमोना इलेक्सन खाथि फैयोब्ला रन्जन दैमारि आरो एनडिएफबिनि दैदेनगिरि आरो केडारफोरखौ बख'नायनि खोथाखौ बुङो आरो बिथांमोना मोगथांखोराव खामानिखौ मावफुङो। बे बिथिंखौ नोजोर होनानै बिपिएफआ 17 बोसोराव जेबो खामानिखौनो मावनो हायाखै होननानै बिथाङा बुंदों। थारैनो बिपिएफआ बिटिसि सालायनाय 17 बोसोराव हाग्रामा महिलारिया जेबो खामानिखौनो मावमाराखै नामा? दा गिबियावनो आं बिथां प्रमद बर'नि बिटिआर एग्रिमेन्टजों फैफानाय फसंथानफोरखौ गाव मानो गायसननो हायाखै बिनि सोमोन्दै आङो फोरमायग्रोनो नाजानाय जादों। आथिखालाव साफ्रोमबो बर'साफ्रानो गोरों मेलेमजिबि आरो साननो हनो गोरों जाबोबाय आरो बयनिबो आखाइ एन्ड्रइड मबाइल टिभि गासैबो खोथाफोरखौनो दिनै फुं जानायनिफ्राय मोनाजासिम बर'साफ्राबो बाहायो होननानै जों मिथिगौ आरो बिनि जोहै माखासे इनफरमेसनफोरखौ जों मोननाय जायो। आथिखालाव बिटिआर रादायनि जोहै बिटिआरनि सिगनेटरिफोरा जाबादि फसंथानफोर लाबोदोंमोन बेफोर फसंथानफोरखौ आथिखालाव बिटिसि ओनसोलाव मानो गायसननो हायाखै आरो बिनि उइक पइन्टआ मा? बिटिआर रादायजों लोगोसे फैफानाय माखासे फसंथानफ्रा जाबाय गासै 42 गं फसंथानफोर बिथांमोना बिटिसि ओनसोलाव गायसननो थाखाय लानानै फैदोंमोन। बेफोर फसंथानफोरखौ आं नोंथांमोननो फोरमायनो नाजानाय जादों। सोलोंसायारि आरो गुबुन इडुकेसनेल एन्ड आदार इम्पर्टेन्ट इन्स्टिटिउसन भारत सरकारनि जोहै बेफोर फसंथानफ्रा लुजानांगौमोन आरो गुबुन मोनसेया आसाम सरकारनि जोहै आरो बिटिसिनि जोहै बे मोनथाम गभर्नमेन्टनि जोहै बेफोर फसंथानफ्रा गायसन जागोन होननानै बिटिआर रादायनि जोहै बिथांमोना बिटिआरनि एमअसआव मेमरेन्डाम अफ सेटेलमेन्टआव बिथांमोना लिरनानै लाबोदोंमोन। दा बे 42 गं फसंथानफोरखौ बिथांमोना
दिनैसिमबो गायसननो हायाखै। दा बेखौ नायोब्ला बिथां प्रमद बर'आ 17 बोसोराव हाग्रामा महिलारिखौ जेबो खामानि मावनो हायाखै होननानै बुंनाया खोब लाजिनांथावना। मानोना गावनो बिटिआरनि सासे सिगनेटरि, बिथाङा सिगनेटरि हिसाबै बे 42 गं सोलोंथाइ आरो गुबुन गुबुन फसंथानफोरखौ बिटिसि ओनसोलाव गायसननांगौमोन, नाथाय दिनैसिमबो मोनबो बे 42 गं फसंथानफोरखौ जों गायसननायखौ नुनो मोनाखै। बेफोर फसंथानफोरखौ आं नोंथांमोननो खिन्थाग्रोनो नाजानाय जादों आरो बिनि उनाव हाग्रामा महिलारिया बिटिसिआव मोनबैसे फसंथानफोरखौ आरो मा लुफुंनानै होखो बिनि सोमोन्दैबो आं सावरायगोन। थारैनो बिथां प्रमद बर' थामहिनबा बिटिसिनि चिफ बिथाङा 17 बोसोराव हाग्रामा महिलारिखौ जेबो मावाखै होननाय खोथाया नंगौना नङा बेखौ रायजोनि आदालताव आं हगारना होनाय जाबाय। आथिखालाव बिटिआर सुक्तिजों लोगोसे थामहिनबा बिटिआर रादायजों लोगोसे फैफानाय फसंथानफोरखौ आं फरायथिनानै होनो नाजानाय जादों। सेथियावनो बरमायाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म मिरु सोलोंसालि बाक्सा जिल्लायाव दिनैसिमबो गायसननाय जायाखै। नैथि हादोरारि गेलेमु मुलुगसोलोंसालि नेशनेल स्पर्ट इउनिभार्सिटि दिनैसिमबो लुफुंना होनाय जायाखै। थामथि अदालगुरि, बाक्सा आरो चिराङाव साइ स्पर्ट अथरिटि अफ इन्डियानि मिरु फसंथान गायसननाय दिनैसिमबो गायसननाय जायाखै। ब्रैथि अदालगुरिनि टंलायाव जिउखुङारि फसंथान गायसननायनि खोथा दिनैसिमबो टंला ओनसोलाव जिउखुङारि फसंथान गायसननायखौ जों नुनो मोनाखै। बाथि चिरां जिल्लानि रौमारियाव सा सानजा हालामारि सावस्रि बिगियाननि फसंथान गायसननाय दिनैसिमबो रौमारियाव सा सानजा हालामारि सावस्रि बिगियाननि फसंथानखौ गायसननायखौ जों नुनो मोनाखै। दथि हटेल आरो दावबायारि सामलायनाय फसंथान बेखौबो दिनैसिम गायसननायखौ जों नुनो मोनाखै। स्निथि अदालगुरि जिल्लानि भैरबकुन्दआव इन्दिरा गान्धी हादोरारि ट्राइबेल मुलुग सोलोंसालि हालामारि केम्पास गायसननाय दिनैसिमबो गायसननाय एबा लुफुंनायखौ जों नुनो मोनाखै। दाइनथि बाक्सा जिल्लानि सालबारियाव बर' सोमावसारनायनि गंसे रैखाथुमसालि गायसननायनि खोथा दिनैसिमबो गायसननायखौ जों नुनो मोनाखै। गुथि अदालगुरियाव एनआइटि गायसननाय दिनैसिमबो अदालगुरियाव एनआइटि गायसननायखौ जों नुनो मोनाखै। जिथि टिडिनि दरफ्रोमबो जिल्लायाव उफ्रायै नवोदया सोलोंसालि गायसननाय दिनैसिमबो गायसननाय जायाखै। जिसेथि क'क्राझार जिल्लानि गसाइगावआव बर'लेण्ड जौगाखां फसंथान गायसननाय दिनैसिमबो क'क्राझार जिल्लानि गसाइगाव बर'लेण्ड जौगाखां फसंथान गायसननाय जायगाय। जिनैथि सिंलिमारि हरिसिंगा बाजबारि गबरथनायाव दारिमिनारि फोरोंथाइ फसंथान ITIजों लोगोसे हाबायारि फोरोंथाइ फसंथान गायसननाय दिनैसिमबो बेफोर जायगाफ्राव गायसननायखौ जों नुनो मोनाखै। जिथामथि रौतायाव जैबिक मुलुगसोलों अर्गेनिक इउनिभार्सिटि गायसननाय दिनैसिमबो रौतायाव जैबिक मुलुगसोलोंसालि थामहिनबा अर्गेनिक इउनिभार्सिटि गायसननायखौ नुनो मोनाखै। जिब्रैथि कुमारिखाथियाव जुनाद फाहामसालि सोलोंसालि सावस्रि गायसननाय दिनैसिमबो कुमारिखाथियाव जुनाद फाहामसालि सोलोंसालिमा सावस्रिसालि गायसननायखौ जों नुनो मोनाखै। जिबाथि पेरा मेडिकेल आरो नार्स बिगियान फसंथान गायसननाय दिनैसिमबो गायसननाय नुनो मोनाखै। जिद'थि क'क्राझारनि मिउजिक आरो फाइन आर्ट सोलोंसालिखौ सरकारि गनायथि होनाय। आथिखालाव बे मोनसे फसंथानखौ बिटिआर सुक्तिनि दारै खालामनो हानाय जादों। बेनो मख'थावना दि बिटिआर एकर्डजों फैफानाय एमसआव थानायफोरनि मादाव खालि बिथां प्रमद बर'आ क'क्राझार मिउजिक आरो फाइन आर्ट्स सोलोंसालिमाखौ सरकारि गनायथि होनो हानाय जादों। बेनि उनाव 17थि बिरसा मुन्डा हारिमुवारि फसंथान बिरसा मुन्डा कालचारेल कमप्लेक्स गायसननाय दिनैसिमबो बिरसा मुन्डा कालचारेल कमप्लेक्सखौ गायसननायखौ जों नुनो मोनाखै। 8थि स्वामी विवेकानन्द लाइमोन मिरु फसंथान स्वामी विवेकानन्द इयुथ सेन्टार गायसननाय दिनैसिमबो गायसननो हायाखै। 19थि डक्टर भुपेन हाजरिका बां हारिमुवारि नमा डक्टर भुपेन हाजरिका कालचारेल कमप्लेक्स गायसननाय दिनैसिमबो गायसननाय जायाखै। 20 चिराङाव गरखा भवन गायसननायनि खोथा चिराङाव दिनैसिम गरखा भवननि नमा गायसननाय नुनो मोनाखै। 21थि भेरगावआव ट्राइबेल आर्ट गेलारि आरो खेराइसालि मिरु बुथुमसालि गायसननाय दिनैसिमबो भेरगावआव ट्राइबेल आर्ट गेलारि आरो खेराइसालि मिरु
बुथुमसालि गायसननायखौ नुवाखै। 22 कुमारि खाथियाव बाथौ हिरिम्बाफुरि गायसननाय, दिनैसिमबो कुमारि खाथियाव बाथौ हिरिम्बाफुरि गायसननायखौ जों नुनो मोनाखै। बिदि हाग्रामा महिलारिया शिफ्ट जानायनि उनाव थामहिनबा बिटिसि गभर्नमेन्टखौ सालायनायनि उनाव बिथाङा मा मा मावखो बिनि सोमोन्दै आं फोरमायनो थिननो नाजानाय जाबाय। मानोना बिथां प्रमद बर'आ हाग्रामा महिलारिखौ 17 बोसोराव जेबो खामानिखौनो मावनो हायाखै होननानै बिथाङा बुंबाय थादों आरो 17 बोसोराव मावनो हायै खामानिखौ दिनै इउपिपिएल गभर्नमेन्टआ 3 बोसोराव मावबाय होननानै बिथांमोना हिसाब निकास दिन्थिनो नाजानायखौ जों नुनो मोन्दों। ओनसोलफोराव रबि बर' सिभिल हस्पिटालखौ सोर गायसनखो? हाग्रामा महिलारिया गायसनदों। हु बिल इमप्लयिज क्वार्टार कल्ड स्टरेज उदालगुरियाव सोर गायसनखो? हाग्रामा महिलारिया। सोर बड'लेण्ड सेमेन्टारि थामहिनबा बड'लेण्ड मांखरसालिखौ गायसनखो? हाग्रामा महिलारिया। हु एस्टाब्लिश आइटि पार्क एट क'क्राझार? सोर आइटि पार्क क'क्राझारखौ गायसनखो? बिथां हाग्रामा महिलारिया गायसनदों। सोर बिटिसिनि सेक्रेटारियेट बिल्डिंखौ लुफुंना होखो? हाग्रामा महिलारिया लुफुंना होदों। सोर क'क्राझाराव थानाय बड'फा कालचारेल कमप्लेक्सखौ लुफुंना होखो? हाग्रामा महिलारिया। बर' रावखौ थामहिनबा इमप्लिमेन्टेसन अफ बड' लेंगुवेज आन्डार 8th शिड्युल अफ इन्डियान कन्स्टिटिउसन भारतनि 8थि फारिलाइयाव बर' रावखौ सोर सोसनना होखो? हाग्रामा महिलारिनि एकर्ड खालामनायनि जोहै आरो मानास हाग्रामाखौ नेसनेल पार्क महरै बिटिसि सुक्तिनि दारै खालामनो हानाय जादोंमोन। साम्पाबती इरिगेसन प्रजेक्टखौ सोर गायसनदोंमोन? बिथां हाग्रामा महिलारि देबा गायसनदोंमोन। बड'लेण्ड इउनिभारसिटिखौ सोर लुफुंनानै होदोंमोन? हाग्रामा महिलारिया लुफुंनानै होदोंमोन। दारांगायाव थानाय बर्डार ट्रेड सेन्टार थामहिनबा दारांगानि बर्डार ट्रेड सेन्टारखौ सोर गायसनना होआमोन? हाग्रामा महिलारि देबा। भारतनि दाब दाब जायगायाव थानाय बड'लेण्ड गेस्ट हाउसखौ सोर लुफुंनानै होआमोन? हाग्रामा महिलारिया, जेरैहाय दिल्ली, केलकाता, गुवाहाटि बायदि बायदि। क'क्राझारनि कमार्स कलेजनि न'माखौ सोर लुफुंनानै होआमोन? हाग्रामा महिलारिया। बड'लेण्ड बिकास यजना थामहिनबा बड'लेण्ड बिकास यजनाखौ सोर गायसननानै होआमोन? हाग्रामा महिलारिया। बड'लेण्ड ट्रेन्सपर्टखौ सोर गायसनदोंमोन? हाग्रामा महिलारिया। डिरेक्टर अफ मिउजियामखौ सोर गायसनदोंमोन? हाग्रामा महिलारिया। स्पर्ट अथ'रिटि अफ इन्डिया सेन्टारखौ क'क्राझाराव सोर गायसननानै होदोंमोन? हाग्रामा महिलारिया। भारियास मडेल हस्पिटाल बिटिसि ओनसोलाव थानाय गोबां मडेल हस्पिटालखौ सोर गायसननानै होआमोन? हाग्रामा महिलारि देबानो गायसननानै होदोंमोन। सोर क'क्राझारनि CITनि न'माखौ लुफुंनानै होदोंमोन? हाग्रामा महिलारियानो क'क्राझारनि CIT न'माखौ लुफुंनानै होदोंमोन। भेरियास बर्डार ब्रिज इन बिटिसि ओनसोलाव गोबां लामा दालांखौ सोर लुफुंनानै होआमोन? हाग्रामा महिलारिया। धोनस्रि रिसर्ट थामहिनबा भैरबकुन्द'आव थानाय धोनस्रि रिसर्टखौ सोर लुफुंनानै होआमोन? हाग्रामा महिलारि देबानो। रुपनाथ ब्रह्म सिभिल हस्पिटालखौ सोरनि राङारि अनसुंथाइजों लुफुंनानै होआमोन? हाग्रामा महिलारिनि रां अनसुंथाइजों लुफुंनाय जादोंमोन। बड'लेण्ड ट्रेन्सपर्ट सार्भिसखौ सोर गायसननानै होदोंमोन? हाग्रामा महिलारियानो गायसनना होदोंमोन। क'क्राझार मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालखौ सोर लुफुंनानै होदोंमोन? हाग्रामा महिलारिनि बिटिसि सरकारानो लुफुंना होदोंमोन। इन्टिग्रेटेड टेक्सटाइल पार्क बाक्सानिखौ सोर लुफुंनानै होदोंमोन? हाग्रामा महिलारियानो लुफुंनानै होदोंमोन। डिस्ट्रिक्ट जुडिसियेल कर्ट कमप्लेक्स मुसलपुर बाक्सानि जुडिसियेल कर्टखौ हाग्रामा महिलारिनो लुफुंना होदोंमोन। धोनस्रि भेलि वाटार साप्लाइ प्रजेक्ट उदालगुरियाव थानायखौ बिथां हाग्रामा महिलारिनि राङारि अनसुंथाइजोंनो लुफुंना होनाय जादोंमोन। तामुलपुर उदालगुरिनि हाइवे लामाखौ सोरनि रांखान्थियारि अनसुंथाइजों लुफुंना होनाय जादोंमोन? बिथां हाग्रामा महिलारि रांखान्थि अनसुंथाइ लुफुंनाय जादोंमोन। डिस्ट्रिक्ट इन्सटिटिउट अफ एडुकेसन एन्ड ट्रेनिं काजलगाव चिराङाव हाग्रामा महिला रांखान्थि अनसुंथाइजोंनो लुफुंनाय जादोंमोन। डिस्ट्रिक्ट सेन्टार मुसलपुर बाक्सा मुसलपुराव थानाय डिस्ट्रिक्ट सेन्टारखौ बिथां हाग्रामा महिलारि रांखान्थि अनसुंथाइजोंनो लुफुंना होनाय जादोंमोन। मुसलपुराव थानाय डिस्ट्रिक्ट लाइब्रेरि न'माखौ बिथां हाग्रामा महिलारिनि रांखान्थियारि अनसुंथाइजोंनो लुफुंना होनाय जादोंमोन। साब रिजनेल साइन्स सेन्टार क'क्राझाराव बिथां हाग्रामा महिलारिनि
रांखान्थि अनसुंथाइजोंनो लुफुंनाय जादोंमोन। JSB सिभिल हस्पिटाल काजलगाव चिराङाव थानाय बे हस्पिटालनि नमाखौ हाग्रामा महिलारिया लुफुंनाय होदोंमोन। बरमा मडेल हस्पिटाल बाक्सा हाग्रामा महिलारियानो लुफुंना होदोंमोन। डिस्ट्रिबिउशन अफ आन्डार प्रधान मन्त्रि आवास योजना ग्रामीणनि थाग्रा न'खौ राननानै गोबां ओनसोलफोराव होदोंमोन। हाग्रामा महिलारिनिया इन्टिग्रेटेड टेक्सटाइल पार्क बाक्सायाव सोर गायसनदोंमोन? बिथां हाग्रामा महिलारिनो रांखान्थियारि अनसुंथाइजोंनो गायसनना होनाय जादों। इमप्लयिज क्वार्टार कोल्ड स्टरेज उदालगुरियाव सोर गायसननानै होदोंमोन? बिथां हाग्रामा महिलारिनि BTC गभर्नमेन्टआनो गायसनना होनाय जादोंमोन। बेनि अनगायैबो गोबां मावख'आरि आरो मावख'आरि नङै नमाफोरखौ BTC ओनसोलाव गायसननाय जादोंमोन। बेजों लोगोसे गोबां ब्लक डेभेलपमेन्ट अफिस, सार्कोल अफिस, DC अफिस, SP अफिस आरो पुलिस स्टेशनफोरखौ गायसननाय जादोंमोन। बेनि अनगायैबो डिब्रुगड़आव थानाय डिब्रुगड़ इउनिभार्सिटिनि बर' बिफाननि फरायसालिमाखौ बिथाङानो गायसनना होदोंमोन आरो बेखौ बेखेवदोंमोन खालि प्रमद बर'। दा आं गासैखौबो मुस्रि प्रमद बर' आरो हाग्रामा महिलारिनि गेजेराव बुंनाय आरो मावनाय सानैनि गेजेराव गोबां फाराग थानाय खोथाफोरखौ आं नोंथांमोननो फोरमायथिनानै होनाय जाबाय। दा बेनिफ्राय नोंथांमोना मिथिबाय जानो हागौदि BTC जोनोम जानायनि उनाव हाग्रामा महिलारिया बेसेबां जौगानायनि खामानि मावखो आरो दिनै BTR एग्रिमेन्ट जानायनि उनाव बिथां प्रमद बर' BTCनि आथिखालनि चिफ बिथाङा बेसेबां मावफुंखो आरो BTR रादायनि जै फैफानाय फसंथानफोरखौ मानो बिथांमोना गायसननो हायाखै बिनि सोमोन्दैबो आं आबुङै फोरमायथिनानै होनाय जाबाय। दा बेनिफ्राय मिथिनो हायोदि सोर बांसिन BTC ओनसोलनि जौगानायनि खामानिखौ मावदों। भिडिअखौ आं बांद्राय गोलाव खालामनो सानला। दा नोंथांमोना साननानै नायदो फैगौ 2025आव जानो गोनां BTC बिसायख'थि आरो 2024 आथिखालाव जानो गोनां MP इलेक्सनाव नोंथाङा सोरबादि बिजाथिनो भट होगोन बेखौ नोंथांमोना गावनो सायख'नानै लानो हायो आरो सोरनि जोहै BTC ओनसोला बांसिन जौगादों आरो बेफोरबादि हान्जाखौ मदद होनानै दिल्लीयाव दैथायहरनो हायोब्ला बर' जाथिनि आरो BTC ओनसोलनि रायजो राजाफोरनि मा जौगानाय खामानि जागोन बेखौ नोंथांमोना मिथिनो हायो। दा बेखौ नोजोर होनानै नायोब्ला आथिखालाव खाम्फा बरगयारी आरो दुर्गादास बर'आनो फैगौ बिसायख'थियाव देरहासार जागोनखौ रोखा बादि जों नुहुरो आरो बिथांनि थामहिनबा BPFखौ मदद होआबा जोंहा दा जेबो राहा गैयै बादि जादों आरो BTCखौ रैखा खालामनायनि गोनांथि जानानैबो